UPPL दोलोखौ नागारनानै सा 30 सोद्रोमाफोरा BPFआव जयनिं। ब्रैजिसे नं मानास बियाबाव थानेश्वर बसुमतारीखौ हेफाजाब खालामनो लाइमोनफोरा थियारि। थांनाय सानखालि 43 नं मानास बियाबनि सिङाव थानाय हासरेयाव BPFनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीखौ मदद होनो थाखाय खासिबारि गामिनि सा 30 लाइमोनफोरा BPF दोलोआव हाबफैयो। बिसायख'थिनि साना जेसेबां खाथिसिनाव मोनफैदों एसेबांनो दोलो नागारनानै BPFआव जयनिं जानायखौ जेरावबो नुनो मोन्दों। बेबायदिनो हासरेयाव NDAजों हेफाजाब होजानाय BPFनि बिजाथि थानेश्वर बसुमतारीनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव UPPL दोलोखौ नागारनानै सा 30 लाइमोनफोरा BPFआव जयनिं जायो।